Oh, hello लोगोफोर. Salah hello surprise. Ayo di mana? कोई बात नहीं, हम तो चूतिए हैं, दोबारा ट्राई करेंगे और क्या बहस और कोई काम है हम पे. Welcome back गोदान भिडिअ जों लोगोसे नोंथांमोना नैबे सानदों नोंथांमोना मा बुस्थु बेयो जाहैबाय अइल आरोना ओमफ्राय नै बेयो सेन ओमफ्राय आङो दा बेखौ कम्पानियाव लांनो नागिरदों आंनियाव बिजनियाव लांगोन कम्पानियाव बबाव खुलिदों होनोब्ला बिजनियाव खुलिदों आरोना ओमफ्राय लांनोसै बिनि दामानो जाहैबाय नै बिसोर मोननैनि दामानो जाहैबाय 10,000 लायो बिराद अइलानो नोगोर थावानो बिराद दामखा आरोना आरो सेनाथ' नै बुंनोनो नांखाया सेना नै एमआरपि रेटखौ खोन्थालाय नै खाथियाव नुबाय दा बिराद दामखा बुंनोनो नांखाया नोगोर दाम लायो ओमफ्राय आङो कम्पानियाव थांनोसै दिनै आङो हागारदों आरोना मानसिफोरखौ बिराद गोथौ जायगायाव नैबेयाव गोथौथार एरियाफ्रानो जानला मोनलाथार बांगालफोरा हागारदों आरोना र' फैगासिनो बै गेटजों फैगोन ओमफ्राय नैबेयाव गारगोन गारगासिनो आरामसे नायबाय थानो बाबाय आं एकदमबारे नै आहा दायो थाइजौ जानो नागिरदों ओमफ्रायो ओरैथिं बिफाङा जोंना नै ओमफ्राय थाइजौ हानखांबाय ओमफ्राय दायो जानो नागिरदों आरोना लोगोफोर थाइसे जाखांबाय ओमफ्राय दासो भिडिअ लानो सोलाबदों आरो बावदोंमोन थारमाने ओमफ्राय दायो थाइसे जाखांबाय ओमफ्राय दा जाबावनोसै आरो जाखांनानै ओमफ्राय ओरै लामाथिं दङ आरोना नै ओमफ्राय जोंना बसआबो फैगासिनो आरोना ओइनो फैगासिनो बसआबो जोंना ओरैनो फैबाय आरोना लोगोफोर बसआबो जोंना फैबाय कम्पानिनिफ्राय आनोलाय मा लाबोखो मेथाइ लाबोआखै मेथाइ मालाय गारि हावला लानानै लाजिया बियो दाबो निजाखौनो लानाय आइनो खामलाफ्रानो मोजां मावाखै मेथाइबो लाबोआय नै स' आं लाजिबायलै खामलाफ्रा मोजां मावाखै बिदाबो मा मावलाय बिलाय बुना होनांगौ एसे माबा ओंखारनांगौमोन मथा मथि ओरै सय ओरै गासै मथा मथि 1 लाखसोनि बारा ओंखारनांगौमोन गन लाना बुना होनांगौ गन लानानै दा आङो कम्पानिनिफ्राय फैनानै दुगैनो लाबाय आरोना दुगैनोसै जा गरमबाय बिराद आं रागा जोंदों माइना एसे बोरैबा जांदा आंना ओरै फारसे नालेबायनो ओंखाम होगासिनो दाउफोरनो ओमफ्राय ओंखाम होनामोन माइरंआनो गैला माने होमबा माइसो गोदान गायलायदों दा आं भिडिअ होआखै आं जोंनि माइ गायनायखौ ओंखारांसै आरोना बेखौ मालाबा देखायगोन आं र' ओमफ्राय दायो बसआव जोंना फैनानै दुगैनो नागिरबाय आरोना नै ओमफ्राय ओरै बैयाव खोजोमा दं नालाय ओरै लारि मानखोयो ओमफ्राय बेखौ दा बुसुनो गामसाखौ दोनबाय ओमफ्राय नै दा कारेन्टबो गैया नालाय दायो साहा दुगैनांबाय आरो नायनो गोजाङाखै गोजाङाखै नै गोजांलायाखै एनै आंना दाउआ लोगोफोर बिराद बुरजा जाबाय एरगासिनो आरोना लोगोफोर ओरै दाउलाया ओमफ्राय गनानै दंबावो ओमफ्राय हांसोआ मासेल'सै मासे गोमादों ओमफ्राय ओरै बे गासिबो आं दाउ आरोना लोगोफोर सोरबाफोर बायनोबा खबर लाबानो जाबाय आंनाव एसेनो दुगैगासिनो बसआ ओमफ्राय जोंना नै सुमफ्रामा बिराद थायदों आरो नै न' खाथियावनो न'जों सुमफ्रामजों समान आरोना नै दा नै साबोन सुगासिनो आरोना नै बिथाङा दुगैखांनानै खर' सुगारगासिनो आरोना नै जाम्बा नुथारदों एखेबारे जाम्बा दारिबो सिना खारा बारा
आं दा भिडिअ बानायनो थाखाय एसे इन्टारेस्ट मोनाखैमोन थेवब्लाबो बानायबाय नै आं दहायावहा गारफैनायखौ एसे नायदों आरोना नायनाय बरावनो एसे भिडिअ बानायसै नामा साननानै बानायलायबाय बंद करवाओ यार बंद करो इन्हें फाग्लासो भिडिअ बानायबाथाय बानायबाय थानो गोसो जाखायो नैबे बिथाङा राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो नै ओरैजायावहा गारदोंमोन आरोना नै आं बे रुमावबो एसे माल बुस्थुफोर दोनगोन आंनि बुस्थुखौ ओमफ्राय ओरै फारसेथिंजाय ओरै नै बाथौआव सावबाय नालेबा नै बर'निया बिदिनो खुलुमाबा थानो हाया मोनासियाव थाव खरस थांबाबालाय मा जानो नैबे बिथाङाथ' बायखायो no, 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 no. माखौ लाजिखा बाथौ खुलुमनाय लाजियो नङा मा होनो MRP माबाया इयार 25 नोङो मानो 30 नङा आं 30 मा होनदों मानो 30 होनाय माया बेयाव इयार 25 ल'सो बे मिनिङा बेलेग बेलेग दङ एमआरपिनि टेमआरपिनिया फारसे नै मोनानि ओंखाम संनो थाखाय बन बख'बाय आरामसे गोथाव संसिगोन मोनानि नै अर जालायबाय इहे मा ओंख्रि संगोन हो ओंख्रि गैया टिं बे मा आयु अनला ये क्या है ओंखाम गरिब मानसि जानोसै खुमब्रा दं खुमब्राया गोखै गैया नै फान्थाव पटल भाजा एवलै ये क्या है बा नि आङो नोंखौ एसे हेल्प होनो र' पटल भाजा हानानै होनि हानोसै मोजांनो गोमोनबाबो जाजायो नै बिराद बरिया दा आङो फान्थावबो होफादेरनोसै पटलजों गोथाव जागोन दा नै अलरेडि हाखांजोब्बाय आरामसे जिरायगासिनो ओरै नायगासिनो नै माइरं